खुलुमबाय आंनि मुङा मुस्रिमा हिरिनया बर' आं उदालगुरि जिल्लानि खाग्राबारि हालामनि सिङाव थानाय बुद्राहाबि गामिनिफ्राय बुंदों। खन्थाइ बिबार हानजानि बानजायनायाव अनलाइन रमान्टिक खन्थाइ आवरायनाय बादायलायनाय हाबाफारियाव आंबो बाहागो लानो सिगांबाय। खन्थाइखौ आं गावनो सुजुदों। गोरोन्थि जायोब्ला गिबियावनो निमाहा बिखानाय थाबाय। खन्थाइनि मुङा जाबाय नोंखौ मोजां मोननायनिफ्राय। खन्थाइखौ जागायबाय। जेब्लानिफ्राय आं नोंखौ मोजां मोनदों, गोरबोनि थमेन्नाय बिबारफोरा गेवलां मिनिखैरोयै बारस्रादों। गोसोखौ हमथा हायै जादों, गोसो जिनज्रि बसनानै गेलेहैदों बै जोमैजों गोसो अखोराङाव। गोसो थोनायनि फानजारियाव जोबथेजानाय गोरबोआ खावना लांजादों मेगननि निन। बुजिरोङै जादों सान हर हा अख्रांनि फाराग, लोंदों जु जु मोजां मोननायनि फिथिखा। हांसो सिलारि जाना बिरबायदों बिलो बिलोमा नायगिर नायगिर। सानस्रिबायदों लैथो लैथोमा, लोरगि गैयै दिङा बादि थलं थफं बुखार जादों बारहुंखा सुनामिजों। आगोर मोनै जादों दिग आन्दायनानै, थेवबो दावबायदों आं अननाय मुंनि गाथोन नायगिरै नायगिरै। जिउ मुंनि फावथिनासालियाव एखनबा गाबदों एखनबा मिनिदों आं। जादों दायनिगिरि बिजिरगिरि गोसो बिजिरसालियाव। खारसुमै गोसोखौलाय सोर हमथा हायो, सुजुदों आरो सुजुदों जोबथा गैयै सिमां। लुदों अननाय मुंनि समायना देरा, जेराव थागोनबोल' नों आं अननाय आरो मोजां मोननाय। गोजोन्थों।